दामनो सोलोंनो दै लोगोफोर बैसागो सफाय बैसागो दाननिफ्राय बारा दिन गैला 15 दिन खुगा मेथाइ खननांगौमोनलै रोङालै सोलोंनोसो बैसागु मेथाइ खनलाय रायनाया भिडिअखौनो खालामाखै बाबा नोंखौ इयो बाबा आबौमोन फैदों बायराव सोराव नायदो सोर आबौब्रा जाबाय हा लाइभ भिडिअ होनायानो जायाखै लाइभ भिडिअखौ बिदि होयो जादोंथ' इलाय नायगासिनो थांगासिनो दं नायगासिनो हनै सासेबो नायनायानो ओंखाराखै जादोंब्रा माने सेयार खालामजागौ बे लाइभ जाबाय दा फिनिश जाबाय मायाव होदों गोजौ थुदो फेसबुकआवसो लाइभ भिडिअ हगासिनो भिडिअखौनो खालामाखै